गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ दिल्लीयाव लामा मुं दोननायजों 35थि थैनाय सानाव हादोरनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान बावदों। बर'फोरनि बिफा महरै मिथिजानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि रुंसारि सानखौ आसाम आरो हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव मान होनानै फालिनाय जादों, जाय बिथांनि उनमोनथाइखौ हायुङारि गनायथि होनायाव मोनसे जारिमिनारि माइल खुन्थिया। मोनसे नेशनेल महरै मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ गोदानै मुं थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्गखौ बेखेवना होयो आरो बेलासिनि 4 रिंगायाव गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव मुंदांखा बर' दैदेनगिरि 9 फुट गोजौ मुसुखाखौ बेखेवना होयो। कैलाश कल'नियाव A5 निफ्राय A18 सिम गोसारनाय सोलायनाय लामाया बर' सुबुंफोरनि खौसेथि, सिनायथि आरो जौगालु हास्थायनायफोराव ब्रह्मनि बिहोमानि मोनसे गोहोगोरा नेरसोन महरै खामानि मावो। कैलाश कल'नियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुनि बानजायनायाव खुंनाय गोसोखांथि हाबाफारियाव दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता, आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एबसुनि आफादगिरि दिपेन बर', दिल्लीनि मेयर राजा इकबाल सिंह, बिटिसिनि बिधान सभानि बुंथिगिरि काथिराम बर'जों लोगोसे गोबां मुंदांखा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन आरो बड' साहित्य सभानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि। साननि जागायजेननायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोथार मान बावनानै एबसुनि फिरफिलाखौ खावसे बिरहोयो। बिनि उनाव बिटिसि सिएम प्रमद बर', एमपि जयन्त बसुमतारी आरो गुबुन हारिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गागि गेदेमा सुबुंफोरनि दैदेननायाव बिबार बावनाय जायो। बड'लेण्ड सोमावसारनाय समाव गावनि नोजोर गोनां दैदेननायनि थाखाय बयजोंबो मान होजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर' मोनथाइ आरो सिनायथिनि वकालत खालामनायनि अनगायैबो गोजोन आरो सुबुंखान्थियारि बेसेनफोरखौ जौगाहोनायनि थाखायबो गोसोखांनाय जायो। दिनैनि खुंथायफोर, गुबैयै मोनसे लामानि मुं दोननाय आरो गोदान दिल्लीयाव मोनसे मुसुखा फज'नाया सासे हायुङारि दैदेनगिरि महरै बिथांनि बांलांनाय सिनायथिखौ दिन्थियो। दिनैनि जाथायफोरा बड'फानि जिउखौल' फालियाखैमोन, नाथाय बिथांनि खौसेथि, मान आरो खौसेयै जौगानायनि खौरांखौबो गोदान जिउ होफिनदोंमोन, जाय आसाम आरो बिनि बायजोआव जोलैफोरनि लुबैनायफोरखौ थुलुंगा होबाय थादों। नैथि खौराङावनो दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान फालिदों कक्राझाराव। मन्त्रि नन्दिता गार्लसआ बाहागो लादों। बृहस्पतिबाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान कक्राझाराव हादोरसा थाखोआव फालिनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ कक्राझार जिल्लानि दतमायाव थामहिनबा आसाम सोरखारनि आबसु उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो हारिमुवारि बिफाननि हेफाजाबाव बड'फानि फबनाय जायगायाव फालिनाय जायो। हाबाफारि बादियै फुंबिलियाव एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय' पि बसुमतारीआ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो बिबार बावो। रायजोनि केबिनेट मन्त्रि नन्दिता गार्लसआ उफ्रा गाहाय नेहाथारि डक्टर कल्याण चक्रवर्ती, बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, धनन्जय बसुमतारी, इउएन एकाडेमिनि डाइरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारीआ बड'फाखौ मान बावो। गोबां अनजिमानि फरायसाफोर, जायगानि मेलेमजिबिफोराबो थुलुंगाफुरियाव खुंजानाय हाबाफारियाव बाहागो लानानै बड'फाखौ मान बावो। मन्त्रि नन्दिता गार्लसआ दिनैनि सानखौ जारिमिनारि सान होनना बुंथिदोंमोन आरो बुंदोंमोन दि आथिखालनि सोरखारा रायजोआरि थाखोजों लोगोसे हायुङारि थाखोआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गनायथि होदों। मन्त्रि नन्दिता गार्लसआ बुंदोंमोन दि बिथाङा गिबि खेबनि थाखाय दतमायाव रायजो थाखोनि थैनाय बोसोरारि फालिथायाव नुजाथिनानै गोजोननाय मोनदों आरो बड'फाखौ गोथार मान बावदों। बे समावनो बिटिसिनि खुंथायनि नाजानायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि रुंसारि सानखौ फालिनाय जादोंमोन। बिटिसिनि सेक्रेटारियेटनि मोखाङाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय जायो। थामथि खौराङावनो दङ फटबटजरा बासबारियाव आदानि ग्रुपनो हा राननायनि बेरेखायै सुबुंफोरा हेंथा दिन्थिफुङो। डिजिटेल खौरां फटबटजरा। कक्राझार जिल्लानि फटबटजरा बासबारियाव थार्मेल पावार प्रजेक्ट लुफुंनो थाखाय आदानि ग्रुपनो 3400 बिगासो हा राननाय जाबाय होनना सोराङाव फैनायनि उनावनो सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसि जायो।
जायगानि सुबुंफोरा फाग्लि जरायाव हाखौ बोस्लायनायनि बेरेखायै हेंथा मेल खुंदोंमोन, जाय गोबां बोसोरनिफ्राय हारिसायारि सुबुंफोरजों दखल खालामजाबोगासिनो दंमोन आरो पार्कखौ दखल खालामदोंमोन बायजोनि सुबुंफोरनो। मख'नो गोनांदि ओनसोलनि सुबुंफोरा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मानचनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि नुजाथिनायाव हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। जोंनि हेंथा सोमावसारनाया सोलिबाय थागोन जुदि हाखौ 6थि फारिलाइ ओनसोलाव सोरबा बायजोआरि फरेस्टारनो गथायना होयो आरो होस्रिख्रावना बुङो दि गोनांथि जायोब्ला जोंखौ गुलि गावनानै बुथारनाय जागोन आरो थेवब्लाबो 1 इन्सिबो हा होनाय जानाय नङा। जुदि थागिबि सुबुंफोरा हाबि हाग्रायाव थायो, बिसोरखौ होखारहरनाय जायो, अब्ला आदानिखौ मानो लाख लाख बिफांफोरजों हाग्राफोरखौ फोजोबस्रांनो गनायथि होनांगौ? बिथाङा बेखौबो हुमखि होदोंमोन दि रावबो नोगोरारि राजखान्थियारि दोलो एबा एजेन्सिया आदानिनो हा होनो फैनाय नङा। 4थि खौराङाव दङ मास्ट वान्टेड एटिएम सिखावखौ बशिष्टा पुलिसआ खाबाय। गुवाहाटीनि बशिष्टा पुलिसआ सासे हायुंआरि थाखोआव मास्ट वान्टेड डाकाइत राहुलखौ खादों, जाय गोबां रायजोआव एटिएम खावनायनि मोनसे फारि खालामनायनि दायनिगिरिमोन। मोनसे सोलिबाय थानाय आरो गोरोबनाय अपारेशननि उनाव बिथांखौ हारियानानिफ्राय हमनाय जादोंमोन। राहुलनि सायाव 14 एप्रिल खालि गुवाहाटीनि कयनाधारायाव मोनसे साहस गोनां एटिएम सिखाव खावनायाव लोब्बा थानाय 7 सोद्रोमानि हानजाखौ दैदेननायनि दाय दं, जेराव 5.5 लाख रां खावदोंमोन। आसामनि 2 सोद्रोमा आरो गुबुन गुबुन रायजोनि गुबुन गुबुन सोद्रोमाफोर थानाय बे हानजाया गोबां एटिएम खावदोंमोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि बे हानजाया आसामनि गवालपारायाव 31 लाख रांनि एटिएम लुथिनायनि थाखायबो दायनिगिरिमोन। खौरां मोननाय बादिब्ला बे हानजाया गाग्लोबनायनि सिगां मेघालय आरो गुबुन सा-सानजा रायजोफोराव आरोबाव गाग्लोबनायनि सानथांखि खालामगासिनो दंमोन, जेराव राहुलआ दायो जिम्मायाव दं। बशिष्टा पुलिसआ हानजानि आद्रा थानाय सुबुंफोरखौ नागिरनो आरो खानो थाखाय गावसोरनि नागिरनायखौ गोख्रोंसिन खालामदों। बे हमनायखौ रायजो गेजेरारि दायनि बेरेखायै दावहायाव मोनसे गिदिर जाफुंसारनाय महरै नायनाय जादों। 5थि खौराङाव दङ आइजोफोरनि सायाव बिबुंथि होनायनि थाखाय कंग्रेसआ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ एफआइआर होदों। आसाम कंग्रेसआ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गासैबो जिल्लायाव एफआइआर होदों, मानोना बिथांमोनहा बिथांखौ कंग्रेसनि खुंथायनि समाव सोरखारि साख्रि मोननाय आइजोफोरनि सायाव लाजिनांथाव बिबुंथि होनायनि दाय होयो। कंग्रेस दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन दि गिबि मन्थ्रिया बैफोर आइजोफोरनि आखुनि सायाव सोंथि दैखांदोंमोन, जायखौ बिसोरो मान गैयै मोनदोंमोन। सासे कंग्रेस दैदेनगिरि गपाल चन्द्र शर्माया गुवाहाटीआव मोनसे अजद होदोंमोन दि बिबुंथिफोरा खहा गोनां आरो आइजोफोरनि मान सन्मानखौ गोहोम खोख्लैनो हागौ। कंग्रेसआ बेखौबो बुंथिदोंमोन दि बै समाव शर्माया गोनांथार मासिफोराव दंमोन, बेनिखायनो बिथाङा गुबुनफोरखौ दायनिगिरि खालामनो हाया। बिथांमोनहा बिथांनि बाथ्राफोरनि थाखाय निमाहा बिनो दाबि दैखांदोंमोन। रुपा कलिता आरो गुबुन बायदि पार्टीनि दैदेनगिरिफोरा गासै आसामाव अजद दैखांनानै फोसावदिंनायखौ दैदेनदोंमोन। कंग्रेसआ आयेनारि आरो राजखान्थियारि राहानि गेजेरजों गावसोरनि हेंथा दिन्थिफुंनायखौ सोलिहोबाय थानो सानथांखि खालामदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।